आंनिसिम फैनानै जे होदावरि होसावरि माने जारिमिन इन्दिबिनि जारिमिनखौ माने मोनथिनो लुबैना फैदों बेनि थाखाय आं हामबाय होननानै बुंबाय जे इन्दिबि जोनोमनि सिगाङावहाय बै जिथु अबस्था बर'नि जि थासारि बे थासारिया ओरैबायदि गाज्रिमोन नासयजानाय सोबख'जानाय जेरावबो माने सैया सैया खालामजानाय बामोन सम्प्रदायजों जादोंमोन जायखौ जोङो शौविनिस्ट असमिया होननानै बुङो बे शौविनिस्ट असमियाफ्रा बर'खौ जेरावबो मनग्लाबदोंमोन इभेन बिसोरनियाव जोङो दखानफ्रावनो हाबनो हायि अबस्था दखानाव ना लानानै हाबदोंबा नाखौ बायहेरायाव दोनलायनांगौ बेबायदि अबस्थायाव जोङो मोनबोनाय बिदिनो लामा थाबायदों सान्दुं गोसायाव दै गांदों बे समावहाय माबा मोनसे दैखर लामायाव नुहुरदों जों दैखर खावनाय दै खावनाय नुहुरदोंबा दै लोंनो थाङोबा बेवहाय थास'लाय होनानैसो दैखौ लोंहैयो बाल्थिंखौनो दाङा थ' बेबायदि परिबेस जिथु नुदों ओमफ्राय मुगैजानाय जिबायदि अबस्था बे मुगैजानायखौ जोङो बै समनि जायफोर फरायसाफोर जायफ्रा एसे गोजान गोजानाव फरायदों जायफ्रा गुवाहाटियाव फरायफैदों जायफ्रा शिलंआव फरायदों बायहेरायाव थांनानै जायफोर थाहैदों बिसोर एसे एनै थाबायनायाव हान्थिनायावहाय मोनदांनो मोनदोंमोन जे जोंनि फारसे बेसेबां माने नेग्लिजेन्स दङ बिसोरा बेसेबां नेग्लेक्ट खालामो जोंखौ बेसेबां मुगैयो बेसेबां जों जे बिसोरनि नासयजानानै थानो गोनां जायो बे बाथ्राखौ जोङो उपलब्धि खालामदों वेरास जोंबो बिसोरजों कम्पिट खालामनो हानाय मानसि मेन्टेलि जोंनि जिथु मेन्टेल स्टेटास बे स्टेटासा बिसोरनिसो बांसिन गोजौआव दङ बुंनो थाङोबा खिन्थु जोङो मा खालामदोंमोन मोनसे जोंहा मा होनो बेखौ गावसोरखौनो बिराद गोजौआव दोनो बिसोर आरो जोंखौ बिराद गाहायाव दोनो बे माबाजों बिसोरो जोंखौ नायबाय थानाया जोंखौ बाध्य खालामदों मोनफ्रोमबो माबायाव जों सुबिदाखौ मोना एडुकेसनावनो होन नोङो थांबाथाय जोंखौ एकदम साइड खालामखानानै होनाय माबानाय इभेन ओंखाम जानाय जोंनि जायफोर दा गोजाम केडारफोर दङ जों खेबसे आं बेखौबो बुंनानै दोनखानि रंजालु मोनसे रंजालु बे जोंहा रंजालु बर' बे रंजालु बर'आ मोनसे समाव बे दाहोना बायदि थादोंमोन फंबायखौ फरायनो थाखायनो बे समाव ओरैबायदि बेखौ माने ट्रिट खालामो बै हारसा न'खरा बिलाइ लाबोखानानैसो ओंखामखौ जानांगौ ओमफ्राय जि जायगायाव जादों बेखौ सुनांगौ बे रोखोमनि माने ओरैबायदि माने गाज्रि माबा थासारिमोन हारसाजों बर'जों बे जोंनि फारसे जों सानफा एफा रायलायबाय थादों आरो लोगोसे जों नुबाय जोंनि गथ'फ्रा बाहेरायाव फरायनो हाया स्कुल मोजां मोना गतिके जोंनो माबा मोनसे नांगोन आरो बेखौ जों नुबाय जे पिटिसिआ बहुत गोबाव लं जार्नि बेखौ पलिटिकेल माबाखौ स्ट्रागोलखौ खालामबाय बेवहाय जों नुबाय बिसोरबो बेखौ डेभेलप खालामनो हायाखै इभेन आबसुआ फैबाय आबसुखौबो जों नुबाय बिसोर डेम'क्रेटिक वेजों थांनो नागिरदों डेम'क्रेटिक वेजों जों बेबायदि दावगानो हाया भारतआनो हायाखै भारत उदांस्रिनि थाखाय बेवहाय मा होनदों भारतआ बे माबा जोंहा सुभाष बसुआ दाना होबायना आजाद हिन्द फौज बे दायाखैबा थ' बेबायदि दानायनि उनावसो बे भारतआ उदांस्रि मोनदों गतिके जों बे मोनसे जोंनाव कनसेप्टआ फैबाय बे आर्म स्ट्रागल नङाबा जानाय नङालै जाबाय दा आर्म स्ट्रागल खालामनायनि मा मोनसे उपाय दं जों मानसिफोरनो जोंनि साननायखौ प्रसार खालामनो थाखाय मा खालामबाय अभारग्राउन्डआव मोनसे यां बर' नेसनेलिस्ट एस'सिएशन दानानै लाबाय आरो बेखौ जों शिलंआवनो रायलायदों जोंहा रनसायग्रा नाब्ला दैमारि बे बिथां दा बिथाङा खोब दुखु गोनां दाबो जेलाव दङ बे जाबाय मोनसे पलिटिकेल माने कनस्पिरेसि बे पलिटिकेल कनस्पिरेसिनि थाखायनो बियो दासिमबो जेलनिफ्राय बारग'वाखै वेरास बियो सासे वान अफ दि सिगनेटरिस थांनाय लास्ट माबायाव नङा होमबा नंगौ एकर्डआवहाय एकर्डआव होना बेखौ एग्रिमेन्ट नांगोन आरो एग्रिमेन्टआव बियो सासे वान अफ दि मेजर सिगनेटरि होनजायो सान्ति प्रसेसआव लाबोनो थाखाय बेखौ लेंहरनानै सुक्ति जानाय दा बे
बेखौ नायोबा जों नुयो आरो बेबादि मोनसे ट्रिक्सजों गोदोनिफ्रायनो खालामबोबाय थाखादों आरो थ' बेखौ जोङो आवगायावनो हमखादों जेराव जों बे माने आर्म्स स्ट्रागोलनि थाखाय आर्म्स विंसआ थाथारनांगौ बबेबा मोनसे डेम'क्रेटिक वेजों थांनोब्लाबो बे मोनसे साइडआव थानांगोन होननानै साननानै बे आफादखौ BSF नामै दानाय जादोंमोन आरो माबानि यंग बर' नेशनेलिस्टनि उनावहाय बेखौ 1986 नि 3 अक्ट'बर बेवहाय माने दानाय जादोंमोन आरो बेखौ अदला खासिबारियावनो रन्जन दैमारिनि गामिनि LP स्कुलाव हरसे थाल्ला जिरायनानै बेवहाय जोङो गासै 33 जनल' एकदम मोजां दंमोन आरो मोजां सिकित गथ' माने सेंग्राफोरखौ लानानै बेवहाय जोङो रायलायखोमानो हरसे रायलायनानै बेखौ मोनसे एडक कमिटि दाबाय एडक कमिटियाव रनसायग्रा नाब्लाया गावनो चेयारमेन आंखौ सेक्रेटारि जेनेरेल होनानै दोनथ'बाय बे एडक आरो बे एडकैनो दादों बेनि उनावहाय बे दानायनिफ्राय जों मा जाबाय दाथ' बेखौथ' फकास खालामनो हाया आर्म स्ट्रागल होननाय लोगो लोगो टटेलि माने कनस्टिटिउसननि एगेन्स्टआव थांनाय जाहैबाय ना ओंखायनो बेखौ लाखोमानानै जोङो मा खालामग्रोबाय मानसिफोरनो जोंनि फिल'सफि जोंनि मेनिफेस्ट' बेखौ फोरमायग्रोनो थाखाय गोबां मोनसे पलिटिकेल क्लास जाबाय थादों आरो बहुद बे यंग बर' नेशनेलिस्ट थानाय समावनो बेफोर खामानिफ्रा फ्राय जाजोबफ्रामदों साइडआव लांनानै जोङो पिकनिक खालामनानै बोरै क्लास होयो मायो बेफोरबो जाबोजोबदों आरो बेखौ आं दा एसेबां बुंनाय नङा सुंद'यैनो बुंगोन थ' बिदि फैबाय BSF दाबाय दानायनि उनावहाय दानाथ' मानसिफोरखौ कनभिन्स खालामनांगौ बेखौ सालायनोबाथ' रांनि थाखानि बिराद दरखार मानसिनि सापर्टनि दरखार गतिके बेफोरबायदिखौ सिन्था खालामनानै जोङो माखासे स्ट्रेटेजि लानाय जादों आरो बे फार्स्ट माबानि थाखाय जोङो सावरायनायनि गेजेरजों रन्जन दैमारिजों ज' मोनसे स्पेसियेलि साबाया जों फ्राय खुब सावरायबाय थानाय जायोमोन आरो बेवहाय साबाजों ओमफ्राय बेखौ उनावहाय मिन्थिहोनाय जायोमोन आरो मानसिफोरनो बे प्लान लाखांनायनि उनाव थ' बिदिनो बे दानायनि उनावथ' मावनांगौ जाबाय मावलांनायावनो बिदिनो गिदिंहांनायावनो एबसुजों PTCजों बारानिफ्राय बारा दावराव जाबाय बे बारहावाया नांबाय जों मोनसे लुबैदों मा आबसुआ डिभाइड आसाम 50-50 बे माबाजों फैदों बे धौजों बिसोरो आन्दलनखौ खालामदों जों बुंदों दे हादरल' जानांगौ खिन्थु जोंनि बिनाया बै समाव सभारेन्टि होनदों बे जाबाय डिप्ल'मेसि मोनसे माबाखौ मोननो थाङोब्ला नोङो 100% बिग्रोनांगौ नङा होमबा दा सभारेन्टि बिबासो नोङो हयथ' स्टेटुटखौ मोनगोन जाहैनो हागौ जेरैहाय जों नुदों हिस्ट्रियाव हिस्ट्रियावथ' सभारेन्टिखौसो बिबाय थायोना दा जों वर्ल्डनि हिस्ट्रिखौ नायनानै बेफोरबायदि लाइनजों जोङो फैबाय थादोंमोन आरो दा फैबाय उनावहायथ' नुबाय एबसु PTC बिरादबो गाज्रि बाक्सायाव इभेन बांसिन दावरावखौ जों नुबाय बाक्सायावनो बांसिन जाबाय जानानै बेनिफ्राय मोनसे समाव जोंबो बेरायनो हायि जालांबाय बारानिफ्राय बारा जोंखौ हमबाय दा थिग बिदिनो मोनसे जोङो मानसिफोरखौ नायबाय दाना PTCनि ग्रुपआबो गावसोरबो आबसुखौ गिनानै जोंखौबा गिला बे बर'नो खिन्थु मा जाहैबाय जों PTCफोरनि गामिफ्राव थानाय जाबोबाय नालाय जोंखौ PTC सापर्टार बिदि होननानै बुंग्रा जाहांबायमोन आरो खिन्थु बे नङा PTC नङा जोंथ' बयजोंबो रायज्लायबोदों इभेन उपेनजों बार रायज्लायदों उपेन ब्रह्मजों आं गावनो सेक्रेटारि थानाय समावहाय 7 टाइम्स रायज्लायदों खौसे खालामनायनि थाखाय खौसे खालामथायनो उदालगुरि कलेजाव खननै सनायगावआव खनसे ओमफ्राय खायजामाथियाव खनसे ओमफ्राय बिदिनो शिलंआवबो खनसे जादों बेजों रायज्लायनाया गतिके बे 7 टाइम्स बेजों रायज्लायनो मोनदों रायज्लायनानै आं बेथ' होनदों बे आन्डारस्टेन्डिंआव थालायनांगोन माबागोन होननानै ओमफ्राय जों बुंदोंमोन BF खौ मानो नांबावगौ
बिएफखौथ' नाङामोन बिनि सिगाङाव जों बेखौ प्लेस खालामदोंमोन बिएफखौलाय मानोथो नांगौ बिएफखौ होनो नांला गाज्रि जालांगोन ना होननानै ओमफ्राय उनावहाय मा बर'फोरनिथ' माबाना जोंथ' मोनथिया दिनै जि परिस्थितिया जादों बै समनिफ्रायनो जाबोबाय थानाय दिनैनि जि परिस्थिति बे परिस्थितिया आवगायनिफ्रायनो जाबोबाय थानाय दा बै समावबो बे नै दिनैनि परिस्थितिया मा होनना बुङो बेखौ जों सरासनस्रा आवगायाव मा होनो डेभिसिभ फर्स होनना बुङो जाय गोहोआ नुनो मोना गोहो मालायनि मोजां जानायखौ एकदम सेमफायना होनायनि मोनसे पलिसि थानाय बे डेभिसिभ फर्सआ बर'फोरनियाव फैयो दिनै बर'फोरनि लिडार जे पिटिसिनि समावहाय जे बिराद मोजां ग्रोम जाबाय आबसु जिखुनु आफादफ्रानो पिटिसिखौ सापर्ट होदों बै समाव होआखै होनबा मोनसे स्ट्रं मोनसे मा जादोंमोन बेयाव पलिटिकेलि अर्गेनाइज जाबायमोन सांग्रां जानो रोंनाय जाबाय आरो पलिटिकेल कनसियासनेसा बै समाव फैदों पिटिसिनि दैदेननायाव सोर लाबोदों पिटिसिनि लिडारफोर लाबोदों बेखौ रोंफैदों खिन्थु बे खौसेथिखौ नुनानै बेखौ सिफायनो थाखाय बै समनि आसामनि कंग्रेस मानसिफ्रा जायफोर हाई क्लास गावसोरखौ हिन्दु होननानै बुंनानै लायो सौभिनिस्ट एसामिसफ्रा बोरै सिफायना होगोन नङाब्ला बिपदआव फैगासिनो बिसोर खौसे जानांगौबा हादोरा उदयासल जानांगौबा बे मोनसे बिराद गाज्रि मोनसे माबा जागोन बेनो सोखावनायनि मोनसे लाबाय बे डेभिसिभ फर्सखौ सोना होबाय जायखौ हायो दा जोंनो बिनय बसुमतारी एमएलए मोनखौ बिसोरनि थ्रुयैनो गावहोबाय बिसोरखौ लाबाय माबा इउटिएनएलएफ खालामना होबाय आबसुआबो बाहायनो बिदिनो मोनसे गावनाय फैबाय बिदिनो बाहायो बिसोरो आरो सोरखौ बाहायो जायनि ब्रेना बिराद सखा ओमफ्राय दसेनो माबाखौ होबा बेजों थांग्रा दा बे एखे बर'नि गेजेराव बे जागासिनो दं दिनैनि जिथु परिस्थिति आं बेखौ बुंनो लुबैयो जे दानि जिथु गोदान पलिटिशियानफोर बर'नि बिसोरबो गेजेराव डिभिसिभ फर्सनि भिक्टिम जानायसो गावनि होननानै बुंनो हालाना बे दिनै थारमाने मा गावनि होननानै दा होखिखावनो हायाखिसै बे आवगायाव बुंदोंमोन जोंनो हादोर नांथारगौ दिनै हादोर नांथारगौ होननो हाया नङा होमबा बिदि जाबाय अबस्थाया मानो जादों डिभिसिभ फर्सनि नोंसोरो भिक्टिमाइज जानाय बिसोरो भिक्टिमाइज जादों गतिके बे जों कनसियास होननाया माखौ होननानै साबकनसियासआव बिसोर खामानिखौ मावदों गावनि कनसियासथाराव फुललि कनसियासथाराव बिसोर खामानिखौ मावाखै गावनिया कमप्लिटलि कनसियासबा गावनिखौ बे जेब्लाबो बाद होआ गावनिया गावनिनो थागोन बे बेयावनो थागोन बे खिन्थु बिसोरो जास्ट रोंफ्लाबनानै साबकनसियास बेनिफ्रायनो होमब्लाबो जायोलै होननाय लाइनजों थांनाय आरो खिन्थु जाथिनि खेथ्रआव हारिखौ फोथांनानै लाखिनायनि खेथ्रआवहाय नोङो माखासे खोथाखौ एकदम गारथारनांगोन आरो आं दिनैबो दासिमबो सिमाङाव दङ बर'आ सानसेब्लाबो स्टेटहुड मोनगोन बे बड'लेण्ड नङा जानो हागौ खिन्थु स्टेटहुडखौ मोनहैगोन आरो बे मोननायनि थाखाय जों जे दा गावखौ गाव लानानै अहंखार भाबै बुंलायलायबाय थायो सोरबाया सोरखौबा नासयलायबाय थायो बे बुस्थुखौ गारनांगोन अहंखारखौ गार खौसे आगान होलाय खौसे नांगौ जेराव जोङो खौसेयै थागोन जोंनि साननाया गासिबो जाफुङो आरो नायबाय था जों खौसे जाहांबानो बिराद मोजां जाबोयो देरहाया होमबा देरहादों जों खौसेयावथ' नुबाय थादोंना खिन्थु गावस्रानाय लोगो लोगो बेलेगा नै दिनैहाय हाबनो चान्स मोनदों खाबु आरो बे हाबनानै मा खालामनो नागिरदों दिनै जोंखौ मोनफा गाहोलांनानै लास्टआव थांनानै बेखौ हारामुरा खालामगोन बिनि जारिमिना गोथां जारिमिना दिनै दङ कार्बि आंलंखौ नाय बेसेबां बोसोरनि सिगांनो अट'नमास काउन्सिल मोनदों दिनैसिम बड'लेण्ड बा जों जायखौ बिटिसि होनना बुङो बे बिटिसि बायदि डेभेलप जायाखै मानो होनबा बाहायजादों दिनै बे एखे पद्धतिखौ जोंनि बिटिसिनि गेजेराव लाबोदों नै बेनि थाखाय जों कनसियास जानाया मोजां आरो